5 বছৰৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ একো বনোৱা নাই যেবো বানায়াखै 5 বছৰাव জাস্ট অনলি নিবে प्रमोद बड़ो सरकारा बीपीएफ बानायनाय फ्लाईओभाराव प्रमोद बड़ो जिंदाबाद यूपीपीएल जिंदाबाद खालि बेल' लिरनाय जेबो गैया। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा जन खारजि बिथाङा यूपीपीएलनि हेंथा गोबां बाथ्रा बुंलांदों। लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि साराबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे यूपीपीएलनि फारसे मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलां जोंहा जन खारजि बिथाङा यूपीपीएलनि हेंथा लोगोसे यूपीपीएलनि जे लिरनाय बिनि बिसय दिनै जन खारजि बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांदों। यूपीपीएलनि हेंथा आरो मानाव गेदेर प्रमोद बर' सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों। अब्ला रायजोफोर जोंहा हाग्रामा महिलारि साराबो गोदान टपिक हानदों जे सिगांनि टपिकआ आलादा आरो एबारनि टपिकआ आलादा। रायजोफोर दिनै हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोंहा हाग्रामा महिलारि सारा मोननैसो बाथ्रा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे यूपीपीएलनि बाथ्रा लोगोसे खाम्फा बरगयारि लोगोसे चन्दन ब्रह्मनि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों। लोगोसे यूपीपीएलनिनो हेंथा गोबां बाथ्रा बुंलांदों। मानाव गेदेर बारग' सिफ जोंहा हाग्रामा महिलारि सारा गोबां बाथ्रा बुंलांदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय। जोंहा जन खारजि बिथाङा यूपीपीएलनि बागै मा बुंदों लोगोसे हाग्रामा महिलारि सारा मा बुंलांखो स' नोंथांमोना नायलांदो। बहा दारायलै चन्दना बहा दाराय खाम्फाया बहा दाराय जेंनायाथ' जेनखागोन 100% समस्थिखौ नागिरबाबो मोनाखैनो दाबो बहा दारायनो नागिरदों दारायबोदों बहा दारायो चन्दना बहा खाम्फाया बहा दारायफैदों एकदम थैनो बायदि फोजोंखानांगौ बबाव थाखोमा बबाव मा अर सुबाय थादों बिसोरलाय बे चन्दन आरो खाम्फानि बे अर सुनाया नैबे दा जाबाय थानाया रावनिबो नङा चन्दन आरो खाम्फानि थार माने जोंनि गेजेराव आरो गुलुं गुजुं लाबोबावनो नागिरदों नोंसोर सानैयानोथ' आंखौ आबसुजों मिलायहैया सोर आंनो बुंदों आंखौ मिलायहैया चन्दन आरो खाम्फायानो आबसुजों मिलायहैया आरो बहा खाखोमाहैखो आरो जायगा जाम्बा बबाव थानानै मा थाफालाबायदों बियो एक्सपेलनिफ्राय एक्सपेलानो जाखांखाबाय माबा एक्सपेलसिम नाम लालाबायदों दिपेन बर' नोंथां बे जायलाया एक्सपेलनिफ्राय एक्सपेल जानायसो रिजेक्ट मानसि बियो यूपीपीएलआव हाबनानै थाहैखाबाय बे एक्सपेलनि चेयारमेन नङा माखौ साइडआव सायाव लाफालायना खोथा बुंलाबायदों बेफोरखौ दा लाखाथार बे गाज्रि जिनिसखौ दा लाफा एकदमबारे नस्थ' जागोन आबसुनि दिपेन बर' बिथांखौ आं बुंबाय बे जायला खाथियाव दा लाफाथार जुदाखौ लाफाबाबो बेखौ दा लाफा एकदम माने नस्थ' खालामगोन बेहालाय खयथा मालाबा कंग्रेस मालाबा बिजेपि दा यूपीपीएलआव थालायबाय बे मानसिया बोरै एक्सपेलनि चेयारमेन जाबाय मालाखौनो एक्सपेक्ट खालामखांखाबाय आं बेखौलाय माबा एक्सपेलनि चेयारमेन होननानै नाम लानानै सेक्रेटारिया देरहासारसो बिएलटिनिया देरहासारसो सिनायाखै बे जाम्बा बे गेसाव मानसिखौ मानो लाफानानै प्रेस मिट खालामखो आसुरित मोनदां दिनै गेसाव सेवखानाय मानसि दा लाफाथारदो दिपेन बर' नोंथां एकदम बेखौ दा लाफाथार आं नमस्कार खालामो बे मानसिया मोजां नङा बेखौ बे खुनु गेरेन्टि गैया बेजों दसेनो बाहाय दं दसेनो बैयाव दं आरो बियो यूपीपीएलआव हाबनानै थाखानायसो बेखौ नोंसोरो बियो पार्टिनि मानसि जिहेतु दा एक्सपेलथियावबो गैया आरो चेयारमेनबो नङा बेखौ लाफानानै खोथा दाबुं नोंसोर गोजा बुं सेक्रेटारि दं प्रेसिडेन्ट नोंस्रा बर' साहित्य सभा दं बा गोथार अर्गानाइजेसन मेरला नन पलिटिकेल अर्गानाइजेसन मेरला दङ बे सायलामोन बायदिखौ लानानै जेबो लाब गैया आरो एक्सपेलनि नाम लानो समाया बे जायलाया बेहा एक्सपेल जाखांखाबाय दा बेखिनि खोथा जेखि जाया जेन হক এতিয়া আমাৰ ইলেকশ্যন আহি আছে সেপ্টেম্বৰ পূজাৰ আগত নিৰ্বাচন হ'ব বুলি কৈছে ইয়াৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিব লাগে একেলগে আমি অঞ্চলত শান্তি বজাই ৰাখি একতা বজাই ৰাখি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ আগুৱাই আহিব লাগে সেইটোই কথা
हेलो भिउवार्स आं दिनै नै दंफैयो आं माबायाव चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव फ्लाइओभार बियो ओमफ्राय दा मोनसे बुस्थुआ जाहैबाय 15 इयार्सआव हाग्रामा सारखौ बिपिएफ सरकारखौ जेबो बानायाखै होनना बुंदोंमोन 15 বছৰত মানে বিপিএফ সরকারও একো বনোৱা নাই বুলি কৈছিলে ইউপিপিএল সরকারে কিন্তু সেই ফ্লাইওভারটো আমার হাগ্রামা সরকার সময়ত বনোৱা আৰু সেইটো কোন জায়গাত দেখিছে দেখছা হ্যাঁ 15 বছৰত একো বনোৱা নাই বুলি মানে ইউপিপিএলে কৈছিলে that this is the only work in 5 years of Pramod Bora government. Pramod Bora সরকার মাত্ৰ বিপিএফ বনোৱা ফ্লাইওভার কিবা ব্রিজ তাতেহে মানে লিখা লিখি 5 বছৰত সেইটোৱে প্ৰমোদ বৰৰ কামটো কোনো একো নাই 5 বছৰত প্ৰমোদ বড়ো সরকার একো বনোৱা নাই যেবো বানায়াখै 5 বছৰাও জাস্ট অনলি নিবে প্ৰমোদ বড়ো সরকারা বিপিএফ বানাই নাই ফ্লাইওভারাও প্ৰমোদ বড়ো জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ খালি বেল লিरनाय जेबो गैया रायजोफोर रावबो एबार प्रमोद बड़ो सरकाराव दा लाबोफिन जास्ट बेल' 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै 5 बोसोराव एकো কাম কৰা নাই 5 बोसोराव जास्ट मात्र বিপিএফ বনোৱা ফ্লাইওভার আৰু ব্রিজ তাতেহে প্রমোদ বড়ো জিন্দাবাদ ইউপিপিএল লংলে ভেটুহে লিখা একো কাম কৰা নাই अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा जन खारजि बिथाङा इउपिपिएलनि हेंथा लोगोसे प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों फारसेथिं जोंहा हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय इउपिपिएलनि हेंथा लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना थारैनो नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला दा नोंथांमोना बिनि गेजेराव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सोरबायदि दैदेनगिरिनि जों भटखौ होयोब्ला निश्चय जोंनि दैदेनगिरिया जोंनि बर' हारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावो अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।